खुलुमबाय रायजोफोर आं बे समाव मोनसे आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय रायजोफोर जोंनि बर'फोरा गावजों गावबा मोसाफोरबायदि सोंखारिलायो मोसाया फाटा मोनस्लाबा सिंहनिख्रुइ बाबा सिंहनि सोंखारिलायो जोंनि बर'फोरा गावजों गावबाथाय नाथाय गुबुन जातिजोंबा गुबुन हारिजोंबा दाउसा फिसा बायदि जानानै थानांगौ जायो गुबुन जातिखौबा जेबो उख्रायनो हाया जेबो बुंनो हाया नाथाय बर'जों बर' जाथोंलाय मोसानिख्रुइ बाबा मोसा सोंखारिलायगोन सोरबाफोर मालाबाफोर गुबुन जातिफोरखौ नुफेरदोंमोन बेफोरबायदि गावजों गाव हारिजों हारिनो सोंखारिलायनाय गावजों गाव हारिजों हारिनो दाङाबाजि जालायनाय जोङो गुबुन जातिखौ गुबुन हारिखौ बेफोरबायदि नुवाखै नङा होमबा रायजोफोर नाथाय जोङो जोंनि बर'फोरखौसो नुदों गावजों गावबो बिदा फंबायनो थैलायबाय दानथारलायबाय गोबां बिदिनो जिउ खोमानांगौ जाबाय बिदा फंबायनि गेजेरावबो नङा होमबा रायजोफोर हारिजों हारि दाङाबाजि साहानिया खोला थांनो मोना खोलानिया साहा फैनो मोना बेफोरबायदि जोङो बै समाव मोनबोबाय नाथाय गुबुन जातिफोरखौ जोङो नुदों इदि मालाबा गुबुन हारिफोरखौ नुदों बेफोरबायदि जाफेरनाय जों नुवाखै मालाबाबो नाथाय जोंनि बर'फोरखौसो जों नुबाय सोरनि बादायखौ आसि थुनानै दिन्थिनानै बुंनानै होयोब्ला बै आसि थुनानै दिन्थिनानै होग्रा बुंनानै होग्रायासो उल्था काउन्टार मारि जाफिनो उल्था दायनिगिरि जायो रायजोफोर दायनिगिरिखौ नुनानै आसि थुनानै दिन्थिनानै होब्लाबो जुदि दायनिगिरि जायोब्ला उल्था काउन्टार होजाफिनोब्ला अब्ला मा जागोन नङा होमबा रायजोफोर जों बेफोरबायदिखौ जोंनि बर' हारिनि गेजेरावसो जों नुबोगासिनो दङ जों नुगासिनो दङ आरो जालांगासिनोबो दङ गोदोबो जाबाय बै गोदोनि महरानो दा गोदान आरो महर लाफिननो नागिरनायखौसो आं नुहुरदों रायजोफोर गुबुन जातिखौबा जोंनि बर'फ्रा जेबो बुंनो हायाथ' रायजोफोर जेबो बुंनो हाया जोंनि बर'फ्रा नाथाय गावजों गावबाथाय फिसा फिसा खोथाखौ लानानैनो फिसा फिसा जाथायखौ लानानैनो मोसाबायदि सोंखारिलायगोन नेरलायगोन थांनाय साननैसो सिगां आङो फेसबुकआव मोनसे भिडिअ क्लिप्स नुदों मोनथिनाय बायदिब्ला बे जाथाया बिटिसिआवनो जादों क'क्राझार जिल्लानि सिङाव होननानै आङो मोनथि मोननाय जादों बेवहाय मा जादों सासे बर' सेंग्राया हिजरा जानानै बिबायदोंमोन बेसेबां गोबावनिफ्राय बिबायदों आं बेखौ मिथिया नाथाय खोनानाय बायदिबा बे सेंग्राया हिजरा जानानै मागियोमोन होननानै जों मिथिदों अबेबा समाव मानसिया सानस्लाबनो हायियाव सानस'नो हायियाव मावनाङि खामानिखौबो मावफ्लाङो थिग जानो हागौ बिथाङाबो सानस'नो हायियाव गाव हिजरा जानानैनो बिबायनानै जानोसै होननानै साननानै लादोंमोन जानो हागौ बिथाङा सासे हिजरा जानानै बिबायग्रा जाबाय हिजरा जानानै बिबायारि जाबाय बेखौ बुंनांगौ जेबो गोनांथि गैया नाथाय गावनि जायगायावनो बर' जायगायावनो बिटिसिआवनो गुबुन हिजराफोरजों गुबुन जातिजों फैनानै गस्ला बिसिनानै होजानाय बुजानाय जाङिया बिसिनानै होजानाय बेफोरो जोबोद दुखुनांथाव नङा होमबा रायजोफोर बर'फ्रा गावनि जायगायावनो गुबुन जातिजों बुजानाया बेसेबां लाजिथाव बाथ्रा साखाथि फाखाथि गोबां रायजोफोर दङ जाथाय जानायाबो मोनसे सगौसो जाखादों साखाथि फाखाथि गोबां रायजोफोर दङ आरो गोबां बर'फोरबो दङ किसुमान एन्ड्रइड मबाइल थानाय भिडिअ लादों सोरबा साखाथि फाखाथिनि दखान गलादारफोरा बुंदोंसो बेवहाय जानाङा बेवहाय बुन्दा बुसि खालामनाङा साइडआव लांनानै नोंसोर मा खालामो खालाम जों बेफोरबायदि बुंनायखौ भिडिअनि गेजेराव जोङो खोनानो मोननाय जादों नाथाय जे जोंनि बर'फोरा गावनि बर' फिसायानो बुजादों होननानै मानो बै बुजाग्रा बै जाङिया बिसिजाग्रा हिजरा जानानै बिबायनानै जाग्राखौ मानो रैखा खालामहैयाखै बै बुग्राफोरखौ मानो हमथाहैयाखै मानो नायनानैल' थाखो गावनि जातियानो बुजादों गावनि बर' फिसायानो जे गुबुन हादरनिफ्राय फैनाय हिजराफोरजों बुजागासिनो दङ बेखौ नुसेयावबो जोंनि बर' मानसिफ्रा रैखा खालामहैनायखौ जोङो नुनो मोननाय जायाखै बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा नङा होमबा रायजोफोर नाथाय गावजों गाव जाथोंमोनलाय मोसानिख्रुइ बांसिन नेरलायगौमोन बुलायगौमोन साउथ इन्डियानि फिल्माबो पात्ता मोननाय नङामोन ओरैबायदि जागौमोन गुबुन हारिजों बुजानायखौ जोंनि बर'फ्रा नुसेयावबो रैखा खालामनो हायिया बे जोबोद दुखुनांथाव रायजोफोर गुबुन हारिजोंबा दाउसा फिसा रायजोफोर मिथिबायना बर'जों बर'बा मोसा जोंनि बर'फोरा बिदिसो रायजोफोर
खौसेथि गैलायलाया दिनैसिम खौसेथि गैलायलाया थैथोंनि सालाया होननानैसो सानना थायो जोंनि बर'फ्रा नङा होनदों रायजोफोर बिराद साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों रायजोफोर फैबाय थानाय समाव मा जालांगोन खुगाजोंल' जों बर' होननानै बुंना लाबा जाया जों बर'जों बर' अनलायनांगोन जोंनि बर' फिसाखौ सोरबाया जुदि दायनिगिरिबाबो एटेक खालामथोंलाय बेखौ जों हमथानांगोन जोंनि बर' फिसा सोरबा दायखौनो मावथों बेखौ जोङो गुबुन हारिनो गथायनानै होनो हाया जोङो जोंनि दायनिगिरिखौ जोङो बिसार खालामनानै जोङो बिजिरनानैसो होनांगोन जोङो जे सोरबा दाय मावदों जोंनि बर' फिसाया गुबुन हारिनि दाय मावदों होननानै जे गुबुन हारिजों बुजा होनांगौ बेखौ जों मालाबाबो गनायनानै लानो हानाय नङा रायजोफोर बेफोरबायदि जुदि गावनि हारिनि फिसाखौनो गुबुन हारिनो बुजा होयोब्ला अब्ला बर' बिमानियाव जोनोम लानायनि मा जाखो नङा होमबा रायजोफोर बर' बिमानि उदैयाव 9 मास थानानै जोनोम लानायनि मा जाखो बर' होननानै बुंना लानायनि मा जाखो बिराद साननांगौ जानानै फैदों रायजोफोर सोर दायनिगिरि आरो सोर दायनिगिरि नङा बेखौ गासैबो बर' रायजो राजाफ्रानो गाव गावनि मेगनजों नुनो मोनखादों नङा होमबा रायजोफोर बिनि फिननायखौ सानसे रायजो राजाफोरनिफ्राय मोनगोन होननानैसो आं सानो रायजोफोर नोंथांमोना मा सानदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायनो हागोन स' रायजोफोर दाना फैदो गुबुन मोनसे आपडेटआव आं मैया मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन बे भिडिअ नायगिरि आंनि भिउवार्स बिथांमोना कमेन्ट बक्सआव मा लिरनानै फोरमायहरदों बिथांमोननि कमेन्टफोरखौ आं नोंथांमोननो फरायथिनानै होनो सानदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम बिथांनि कमेन्टखौ आं नोंथांमोननो फरायथिनानै होग्रोनो सानबाय बिथाङा लिरदों एबसुआ बर' हारिनि मोजां हाबा मावाखै बर' हारिखौ फोजोबस्रांनायनिसो हाबा मावदों बे कमेन्टखौ लिरहरदों बलेनवारि बिथाङा बलेनवारि नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय नोंथाङा नोंथांनि गोसोनि साननायखौ नोंथांनि गोसोनि मोन्दांथिखौ नोंथाङा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर नैथि कमेन्टआव दङ बिथांनि मुङा इयाव जाखाङाखै बिथांनि मुङा मोनथिनाय बायदिबा नन्द बर' बिथाङा लिरदों मा मोजां मावदों एबसुआ मालाय खिबु सुग्रासो जाम्बाफोरा बे कमेन्टखौ नन्द बर' बिथाङा लिरदों थामथियाव दङ नन्दिलाल ब्रह्म बिथाङा लिरहरदों जाय बिथांमोनहा गावसोरखौ एबसु बुंनानै लादों बिथांमोनहा लाजिनांगौ मानोना बिथांमोनहा फरायसा नंला बिसोरो साफा इउपिपिएलनि गुन्दासो जाजोब्बाय बे कमेन्टखौ लिरदों मन्दिलाल ब्रह्म बिथाङा 4 नम्बराव लिरहरदों जयन्त बसुमतारी बिथाङा लिरदों एबसुआ एबसु बादिनो थांनांगौ नाथाय एबसुआ बबेबा पलिटिकेल पार्टिजों अपेनलि लोब्बा एबा सोमोन्दो लाखिनाया मालाबाबो गनायथाव नङा एबसुआ गावनि बर' हारिनि थामोनथानि थाखाय माबोरै फिउचाराव जौगाखांगोन बिनि थाखाय प्लेन एन्ड पलिसि प्लास डिसिसन मेकिं थांखि लानांगौ नाथाय गावजों गाव पार्सनेल एटेक खालामलायनो थाखाय एबसु नङा दे जयन्त बसुमतारी नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर नोंथाङा नोंथांनि गोसोनि साननायखौ फोरमायहरनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर 5 नम्बराव दङ दोनथ' नार्जारी बिथाङा लिरदों एबसुआ मानसि बुग्रासो जाबाय नामा दोनथ' नार्जारी नोंथां आंथ' दा जेबो बुंथ'नो हाला 6 नम्बराव दङ बुद्धिराम बर' बिथाङा लिरदों बोरायफोरानो एबसुआव थायो नामा बिथाङा बिदि लिरहरदों आरो 3 नम्बराव दङ बिथांनि मुंखौ मोनथिथ'नाय जायाखै नोंथांमोना नायबा मोनथिगोन बिथाङा लिरदों एबसुआबो मानसि बुग्रा जाबाय होनबा थोथस फाग्ला बिथाङा बिदि लिरहरदों 8 नम्बराव दङ 8 नम्बराव लिरहरदों आमै थिंग्रामा बिथाङा लिरदों एबसुआ मानो बिजेपिजों बायजाखो बिथाङा बिदि कमेन्ट हरदों बायजादोंना बायजायाखै दाथ' आं जेबो बुंथ'नो हाला 9 नम्बराव लिरहरदों प्रहलाद बसुमतारी बिथाङा लिरदों सैथोआ बहा नोंबो नुगोन एबसु बबेयाव एबसु दंबावो बे कमेन्टखौ लिरहरदों प्रहलाद बसुमतारी बिथाङा सैथोआ बहा नोंबो नुगोन एबसु बबेयाव एबसु दंबावो प्रहलाद बसुमतारी बिथाङा बिदि लिरहरदों स' रायजोफोर आंनि दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आं सोरनिबा खहा जानाय बाथ्रा बुंफ्लांदोंबा आङो सासे बर' फिसा हिसाबै आं नोंथांमोननिफ्राय निमाहा मोनगोन होननानै आङो मिजिंथिबाय
एसेनोसै रायजोफोर जै बर' हारिनि।